बिराद बरिया बानायदों नै लोगोफोर वाव सानाव मोनबा साबसिन नुगौमोन नै आं दा मोनायाव लाबाय लोगोफोर ब्लगखौ नोंथांमोनहाबो बेरायनो फैदो जोबोद गिदिर जादों नै लोगोफोर नै दायो एबसुनि एनुवेल कनफारेन्सआव जों बेरायनो फैदों दायो नै जा मोजां साजायनानै दोनदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिकचार फट'फोरखौ नोंथांमोना बेरायनो फैदो गाबोन गेवलां जा बरिया साजायखादों नै बिराद बेरायफैदों नै बिथिंबो बिराद मानसि गाबोन बांसिन मानसिया ओरैबो नै बिथिं लामा बिथिं पेन्डेल लोगोफोर पेन्डेला जा गिदिरखा Girisari Besobario, Warla Soviet Sani, Fry Kenta, Imezo. Kami Kumang.
हाबगोन ना मागोन? हाबगोन ना? वाव बरिया साजायखादों माथो। Tamannya nih, guest house alaskan kira-kira. Birat moजां साजायदों nih. खबायानो जा साइसखा। नोंथांमोनहा बेरायनो फैदो गाबोन गेवलाङाव। नै आर'नाइखौ जा मोजां साजायनानै